गुबुननि बेराम आजारखौ फोसाबै जोबथायाव गावनि बेरामनि थाखाय रायजोफोरनाव मददनि थाखाय आखाइ फोलावहरनांदों सासे बर' सुबुङा। गोलाव सम धोरोम सिबियारि बर'नि गुदि बाथौ एबा बोरलि बाथौ धोरोमनि जानागुरु जांख्ला मोसाहारि बिथाङा रांखावरिनि आंखालजों गोब्राब लोमजानानै गोग्लैसोनानै दं। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय मोखोनागुरि गामिनि बर'नि गुदि बाथौ धोरोमगुरु जांख्ला मोसाहारिया उदैयाव टिउमार एबा बेदर जानानै थांनाय मे दाननिफ्रायनो गोग्लैसोनानै दं। फोरमायनाय बादिब्ला काजलगाव सिभिल हस्पिटाल, कचबिहार आरो बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालफोराव फाहामथाय लादोंमोनब्लाबो एसेबो सोलायनाय मोनाखै होनना फोरमायदों आरो बेखौ फोसाबथाय होनायनि थाखाय गासै 7 लाख रां थांगोन होनना डक्टरफोरा फोरमायनायाव गोरिब दुखुथिया नखरा 7 लाख रां होनो हायैलाय न'फारसे गिदिंबोफिननो गोनां जादों होनना दुखुजों मेगनाव मोदै लाना फोरमायदों। गोलाव सम गुबुननि दुखु दाहा लोमजानाय साजानायफोरखौ फाहामै दिनै गावनि अल'खटआव राहा मोनै जानायलाय गासै रायजो राजानियाव फाहामथायनि थाखाय जा एसे हायो 5909277961 Ifsc No Idib000U518 एकाउन्ट नङाव हेफाजाब हरनो थाखाय खावलायदों दुखुथिया नखरा। रायजो राजा फिसौ फिथाइफोर बिब' बिनानाव दिनै बिहामजो फिसाबो आं मा खालायनो, आंबो दिनै अखानायब्लानो मालायनाव खारो, दाउला गिसिरबा लांफैयो, जाया लोङा थांनाङो, सानसे थारा सानाव थांबा हराव फैयो, हराव थांबा सानाव फैयो। बैसागखौ खुनुरोखोम मारिजोबनो हादों, सालामिखौ हाग'थारदों। एसे एनै सानायखौ लानोबाबो बेखौ खुद खालामथारनोसै जबान लिरखानाय दं हिसाबै। बेनिफ्राय आन्दाज मोनहां मोनबाय। नै बैसागोबो लास्टथार बायबाय, नै 15निफ्राय सानाय सुनाय रगा जाखांबाय फिसाफोर। मा खालामगोन मा मागोन जेबोथ' उपाय गैला। बे जाला लोंला जानाय लोंनाया बे लिभार बायदिसिना मा होनो बियो नारखोयो। जानायाथ' जानो लुबैथारो आं, बेदर फिसा गैयाबाबो। थांनायानोथ' फार्स्ट काजलगाव आरो ओजोंहाय कचबिहार, बेनिफ्राय बरपेटा मेडिकेल दाब 2 दाब 3 रावबोथ' हायाखिसै। सोनोग्राखौ हाजार थाखा लानाय खालामदों, बरि दामा गाजा हरदों, लोंग्रा दामा गाजा हरदों, गारि भारा एसेबो गैथ'वा। आफा फिसा आं मा खालामगोन फिसाखौ आं बुंनो हानाय नङा। दिनै नोंथांमोनखौ जोंनि बे मोखोनागुरि गामियाव लेंहरनायनि जाहोना जाहैबाय, जोंहा बे मोखोनागुरि गामिनिनो सासे 70 बोसोर बैसोनि जानाय जांख्ला मोसाहारि होननाय, दा बिथांखौ जाहैबाय आंहा बिबौ जायो बा आबौ जायो। दा बिथाङा जाहैबाय सासे समाज सिबिग्रा। बिथाङा गुदि बाथौ एबा बोरलि बाथौनि सासे जानागुरु। दा बिथाङा थांनाय मे मासनिफ्रायनो फैयै दिनै 4 मास रानिं जागासिनो दं, 4 मान्थस रानिं। दा बिथाङा बेमाराव भुगिनानै दङ, बेरामाव गोलैनानै दङ। दा बिथांखौ न'खरनि माखासे रांखान्थिनि आंखालनि थाखाय बिथांखौ सिकित्सा एबा ट्रिटमेन्ट होनो हायाखै। नोंगौ बिथांखौ गुबुन डाक्टारनाव दिन्थिहैनाय जादों, लांनाय जादों, नाथाय बिथांमोना आबौनि जे समस्या बा बेराम, उदैयाव जा बुंदों टिउमार जादों बा माबा मोनसे बेदर जादों, बे खोथाखौ डाक्टारफ्रा गुबुन डाक्टारा गुबुन रिजाल्ट हरदों, नाथाय बेसेबां सैथो बेसेबां असैथो दा बेखौ दिनैसिमबो न'खरनि गासैबो गारजेनफ्रा सानबाबो सानख'नो हायाखै। खारना जाहैबाय बिथांमोना बबेबा मोनसे डाक्टारनाव लाङोब्ला बा लांनायनि उनाव देखायनायनि उनाव डाक्टारा गोबां रां बियो अपारेशननि थाखाय। दा बेबायदिनो गिबि लांनाय जादोंमोन काजलगावनि सिभिल हस्पिटालाव। बिथांमोना बेबायदिनो उदैनि प्रब्लेम
उदैयाव माबा मोनसे जादों होननानै रिपर्ट होदों। बेनि उनाव लांलायबाय कुचबिहाराव लांलायबाय, कुचबिहारावबो माने उदैयाव मोनसे प्रब्लेम जादों होननानै बुंदों। बिथांमोना बुंदों दा आबौनि ट्रिटमेन्टखौ खालामोब्ला 7L माने 7 लाख थाखानि गोनांथि दङ होननानै डाक्टारफ्रा फोरमायनाय जादों। नाथाय न'खरनि मानसिफ्रा एसेबां बुरजा रां बिनायाव माने सानबाबो सानख'नो हायाखै माबे राहा लामाजों ट्रिटमेन्ट होनाय जागोन। मानोना बिथांमोननि न'खराव जेबो थाखा फैसा गैया, हा हु गैया, धोन सम्पति गैया। दा गोरिब न'खरनि मानसि बै समनिफ्रायनो आबौआ आजि 25 बोसोर जाबाय अजा गायै गायै गामि गामि मोनफ्रोमबो गामि बिजनि ओनसोल बा बङाइगाव एरिया, जोंनि बिजनि बङाइगाव गासैबो ओनसोलावनो दिनै गिदिर जानागुरु नङाबाबो फिसा जानागुरु बायदियै बा जाखिनो हायो बिनि माबाजोंनो बिथाङा बा आबौआ बेबायदि गामियाव गामिनि माखासे समस्याफोरखौ फोसाबो। सोरनिबा लोमजानाय साजानाय, बोथोरनि साय सालामि बायदिसिना फुजा फानि बेफोरखौ होयै होयै दिनै आबौआ बेबायदि गोबां न'खरफोरखौ फोथांना लाखिबोदों। बिथाङा आबौआ सासे जानागुरु माने सासे इसोर, सासे अबंलावरि होननानै गनायना लानांगोन। जायनि थाखाय बिथाङा जाय मानसिया बिदि माने मानसिखौ फोथांना लाखियो बेखौनो जों इसोर बायदि होननानै जों फोथायो। दिनै आबौआ 25 बोसोर समाजखौ सिबिबोबाय, नायबोबाय, सोरनिखौबा गिदिर गिदिर बिपद आफदखौ बिथाङा साक्सेस खालामबोबाय। नाथाय दिनै फैयै फैयै बिथाङा आबौआ मा जादों, गावनो निजा बेबायदि मोनसे अल'खदाव गोग्लैफैदों। नाथाय आबौनि बेबायदि अल'खद जानाय समाव रांखावरि गैयियाव दिनै आबौआ हालाय हाफाय जानांदों, मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानांदों। न'खरनि गासैबो सोद्रोमाफ्रा दिनै मा खालामगोन मा मागोन दिनै बिथांमोना सानबाबो सानख'नो हायाखै। बेनिखायनो आं दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगां गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आं फोरमायनो साननाया बेनोदि गिबिनो आं बुंनो नागिरदों जे आबौआ जाहैबाय बोरलि एबा गुदि बाथौनि सासे जानागुरु। बेखायनो आं बुंनो नागिरनाया बेनो, साफ्रोमबो जोंनि बिटिआर बा आसामनि गासै बेसिबांनाखि बोलि दङ, बोरलि बाथौ एबा गुदि बाथौ, बै बाथौ सिबियारि बिथांमोना जाहाथे आबौनि ट्रिटमेन्टखौ मोजाङै मोजां खालामनो थाखाय, साक्सेस खालामनो थाखाय आरो इयुनाव आबौआ बेबायदिनो 25 बोसोर 30 बोसोर आरो थांनानै थानानै बेबायदि जोंनि गासैबो समाजखौ बा जोंनि सुबुं समाजनि माखासे खामानिफोरखौ जाहाथे मोजाङै मावनानै जोंनि थाखाय मोजां खामानि मावनो हालाङो, बेनि थाखाय आं बेखौ हास्थायदों। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों दिनै गासैबो बोलि बाथौनि गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो नोंथांमोना आबौनि नामै 20 थाखा, 30 थाखा, 50 थाखा जाय गोसो बायदि, जाय 100 थाखा होयो ना 200 थाखा होयो, जाहाथे जों एकाउन्ट नाम्बार होनाय जागोन। बे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बोलि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनाय जादों, नोंथांमोना आबौनि जे बेमार जानाय, उदैनि बेमार जानाय, बे ट्रिटमेन्टखौ जाहाथे मोजाङैनो फाहामनायाव सुबिदा मोनो, बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जादों। दिनै मोनसे खोथाया जाहैबाय, जों बेबायदि जानागुरु मानसि मोनफ्रोमबो गामियाव मोननो थांला। आजिखालि जेखि धर्मआनो जाथों मानो बेबायदि जानागुरु बा अजा बेफोरो खमायलांबाय। जायनि थाखाय जोङो दिनै बायदिसिना फुजा फानि होनांगौबाबो जों बेबायदि जानागुरु बा अजाखौनो जों मोननो थांला। बेखायनो आं बुंनो नागिरा बेनो, दा आबौआ बिहोमा दङ बा आबौआ मानसिफोरखौ समाजखौ फोसाबगासिनो दं। बेखायनो जों बेखौ लाखिनांगौ, फोथांना लाखिनांगौआ जोंनाव साफ्रोमबो बोलि बाथौनि बेयाव दायथ' दङ। बेखायनो होनदों जोङो अननानै जा हायो थाइसे थाइनै थाखाखौ जोङो नस्थ' खालामालासिनो, बायदिसिनायाव जों गारगारालासिनो नांगौ समाव बे आबौनि ट्रिटमेन्टखौ जाहाथे मोजां जायो, बिनि थाखाय जों बा आङो न'खरनि जानानै आं रायजो राजानिफ्राय खावलायदों बा रिकुवेस्ट खालामदों, जाहाथे नोंथांमोना अननानै मदद होयो। आरो बोलि बाथौनि जानागुरु दं थायाथों माथों, बै बिथांमोनाबो सानसे बेबायदि बेमार जायोबा बै बिथांमोनखौबो जों बयबो बेबायदिनो सापर्ट होलायनांगोन। थाखा फैसा, रां रुफाखौ होनानै जों बेखौ साक्सेस खालामनांगोन। थिग बेबायदिनो आं बेजों लोगोसे बुंदों, जोंनि बेबायदि बोलि बाथौनिल' नङा, गुबुन गुबुन धोरोमनि माखासे रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, नोंथांमोनाबो अननानै नोंथांमोनाबो बे आबौनि अबस्थाखौ नायनानै, गोरिब न'खरनि न' गैया, बां गैया, गोरिब देरा गोबाय, बेयावनो थाबाय बायनानै दिनै दङ बिस्रा।
रानथाब खुदाब दङ जानाय लोंनाय थिग गैया दिनै जानाय लोंनो नांगौ बायदि हाला दा बेफोरनि समस्याखौ बुजिलायनानै नोंथांमोना बयबो जाहाथे अनसायो आरो बेबायदिनो मोजां मोजां ट्रिटमेन्ट मोननानै मोजाङै हामनानै दिनै आबौआ फिन आरो जोंनि समाजखौ जाहाथे फोसाबलांनो हायो बेखौनो आं आनान गसाइनाव अबंलावरिनाव आर'ज गाबनानै नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं इडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे इडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे इडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360